हेलो लोगोफोर बयखौबो गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनाय बावहरबाय। नमस्ते, गुड मर्निं। लोगोफोर, बे भिडिअ'आ दाखालि थांनाय 14 एप्रिलनि हाजो गाखोनाय दिननिमोन। आं ससेखौ गोलावद्राय जानायखाय बेखौ दा ससेखौ होनाय जाबाय। फांसनाव मोसानायखौ देखायनाय जादों। तो बिदिबा लोगोफोर नायदो आंनि भिडिअ'खौ। तो चलिए दोस्तों, वीडियो को स्टार्ट करते हैं। आप लोग एंजॉय कीजिए। बावखुंग्रि फेस्टिवला एबार साननैनि थाखाय जादोंमोन, 14 जों 15 जों। बेयावनो सानाव बिदिनो फांसनबो जादोंमोन, बाव बयखौबो मोसाहोनाय जादों आरो। बावखुंग्रि फेस्टिवल 14 और 15 अप्रैल को हुआ था और सबने एंजॉय किया, बहुत अच्छे से किया। बैसागु सबने मनाया। आं सानो आंनि भिडिअ'खौ नोंसोरो मोजां मोनदों लोगोफोर। आई होप आप लोगों को मेरा वीडियो अच्छा लगे, तो देखते रहिए। सन्देह जाबाय ओरै गाखोनानै ससेयाव अरिजिनेल सेनिटाइजारसो लायदों बादि मोनदां। बे अरिजिनेल सेनिटाइजारा बेखौसो लायदों बादि मोनगासिनो आं बुस्थुआ लायाखै। थगायसे थगायथारदोंसो।
सयथि आयै दाउ हांनायफोर मोनबायबायबा नङा होमबा ओमफ्राय मा होनो बानलु हाखावनाय पियास हाखावनाय खागजि लिबु हाखावनाय मोनब्ला खम होगोलैसो नङा होमबा लोंनायखौ बोरै मोसायो बोरै मोसायो दिनै बोरै जादों नोंना गोजाना जादों गोमोराबो जादों गोथाङाबाबो लोंनायखौ बोरै मोसायो गोजा गोमो गोथां नोंना बोरैहाय मोसानायालाय बैसागु बोथोरा सफैलायबाय बोथोरा मोनफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय माइसा माखासे सुजा मोसाना गोदै जागो बैसागु मोजां बाजो लोंनो गोसो जाथारबाय लोंबाजो लोंनो गोसो जाथारबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय मानि लाबो जगोन पटंग दखायाव थांजाबो मोनसे जानाय दंनाय मानि लाबो जगोन गोसो जाथारबाय लोंबाजो लोंनो गोसो जाथारबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायगौ बैसागु बोसोराव खनसेल' रंजानाय बोथोराव मोसानायखौ नाफामजों दावदैजों फस्लाजों बेदरजों संनाय एवनाय माने लाबोजोबोमोन नाफामजों दावदैजों फस्लाजों बेदरजों संनाय एवनाय माने लाबोजोबोमोन गोसो जाथारबाय गोसो जाथारबाय नाफामजों दावदैजों फस्लाजों बेदरजों संनाय एवनाय माने लाबोजोबोमोन नाफामजों दावदैजों फस्लाजों बेदरजों संनाय एवनाय माने लाबोजोबोमोन गोसो जाथारबाय गोसो जाथारबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय रंजानाय बोथोरा मोनफैलायबाय माइब्रा जामा साजा आसु जाजो साजा गोदै जागो गोजा बेफा जाफा लोंनो गोसो जाथारबाय सफैलायबाय रंजानाय बोथोरा दा जोङो बिथांखौ आर'नाइजों मान बावगोन थांसै नेक्स्ट इयाराव फैफिनगोन ना जों एसे मोजां लाखिबा नेक्स्ट इयाराव फैफिनसै थांसो लोंनानै मिथिलाङो साफा साफा मालाय नायजाला बेनोमोन गेटआ थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै खुलुमबाय गोजोन्थों नमस्ते गड ब्लेस इउ अल एन्ड बी हैप्पी अलवेज